Saraibilaw rekaring doonनाय रांखौ मोनैयाव दुंहाव थासारि खौटि खौटि रां जानायनि अजद जोङो रेकारिं दोनदोंमोन आरो कन्डिसन नार्जारिनाव जोङो दा सराइबिल थानायाव फैदों बियो जोङो सोरबा 200 दोनदों सोरबा 300 दोनदों सोरबा 1000 दोनदों दिनाव बिराद मानसि दोनदों ओमफ्राय बियो मिसुत जानायखौबो होआखै ओमफ्राय अफिसा बन्द जाबाय होननानै बियो होआखै थार बिजिरनाय मोननांगौनि सराइबिल थानायाव लोब लोब सुबुंनि बाना गसाइगाव सुरिपारा गामिनि थागिबि कन्डिसन नार्जारिनि मुङाव दिखांदों रां जानायनि गोख्रों अजद मिन्थिनाय बादिब्ला कन्डिसन नार्जारिया दा आसाम बुमकि समबाय समिति लिमिटेडनि सासे एजेन्ट आरो बे एजेन्टआ रायजो राजानि रां दोनथुमनायनि हाबा मावोमोन नाथाय रायजो राजानि रांखौ दोनथुमदोंमोनब्लाबो रायजो राजाफ्रा नांगौ समाव गाव गावनि रां दोनथुमनायखौ मोनफिनाखै मावख'आ बन्द जाबाय सरकारा बन्द खालामबाय बायदि बायदि बाथ्रा बुंनानै रेकारिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होफिननो हायाखै कन्डिसन नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला 1500 सासे सुबुंफोरनिफ्राय दोनथुमनाय गासै 5 कौटिनिबो बारा रांखौ होफिननो हायाखै कन्डिसन नार्जारिया जायखौ लानानै लोब लोब रायजो राजाफ्रा कन्डिसन नार्जारिनि हेंथा गोख्रों अजद दिखांदों फारसेथिं कन्डिसन नार्जारिया सराइबिल पुलिस थानानि गाहाय राजेन्द्र दासनो 1.5 लाख रां घुस होनानै खुगा मुथिनानै दोनदों होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा राहा गोथे जानाय रायजो राजाफ्रा सराइबिल पुलिस थानायाव थार बिजिरनाय नागिरफैयो आरो सरकारनिसिम दायनिगिरिखौ हमनानै गासै रांखौ मोनफिननांगौनि थाखायबो दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा जोङो दा सराइबिल थानायाव दंजोबो पाब्लिकफ्रा घेराव खालामदों जों दहाय बिनि न'खौहाय जोङो सिज खालामहैदों नालाय आइसिआ अर्डार होनाय बायदि ओमफ्राय दा आइसिनो बियो 1.5 लाख घुस होनानै दा आइसिआ जों पाब्लिकजों लोगो लायाखै बिजोंसो लोगो जानानै दङ 1.5 लाख होदों ना बोरै मिथिगोन नोंसोरो 1.5 लाख होनाया कन्डिसनानो बुंदों एजेन्टआनो बुंदों आंनिफ्राय 1.5 लाख जादों बियो होननानैहाय आइसिआ दा जों पाब्लिकजों नङा कन्डिसनजोंसो लोगो जानानै दङ एजेन्टजोंसो सराइबिल थानानि आइसि औ सराइबिल थानानि आइसिआ खोथाया बियो फाल्थायजोब्बाय आइसिनि नामा मा नाम मिथिगौ नामा आइसिनि नामखौ मिथिया जोङो गावब्राखौबो बियो घुस होबावबाय गावब्रानावबो खेबथामसै जोङो गावब्रायाबो थाखोमाबाय थायो नुजाया ओमफ्राय जोङो रायदब रुइदब जोंनि गावब्रानि नामखौ इसप होनो सुरिबारिनि ओमफ्राय गावब्राखौ जोङो बुंबाय नोङो हायाबा हाया लिरनानै हरदो ओमफ्राय जोङो मैया लायदों आरो सरकारा बन्द खालामना होबायबा सरकारनिसिम नोंथांमोना मा खावलायनो सानो जोंनो नांगौ थाखाखौ सरकारखौ मा खावलायनो सानो जेनेबा सरकारा जोंनो अननानै होनांगौ अफिसखौ खुलिनानै जोंनो नांगौ नोंथांमोना मा खालामनानै फैसाखौ दोनहरोमोन जोङो सोरबा दखान होयो सोरबा सि दायो सोरबा टट' सालायो आंनि फिसाया टट' सालायनानैसो दोनहरदों खस्थ' खालामनानैसो अनेक खस्थ' खालायनानै पाब्लिकआ दोनहरदों जोङो रेकारिं दोनदोंमोन आरो कन्डिसन नार्जारिनाव जोङो दा सराइबिल थानायाव फैदों बियो जोङो सोरबा 200 दोनदों सोरबा 300 दोनदों सोरबा 1000 दोनदों दिनाव बिराद मानसि दोनदों ओमफ्राय बियो मिसुत जानायखौबो होआखै ओमफ्राय अफिसा बन्द जाबाय होननानै बियो होआखै ओमफ्राय सरकारा सिल मारिबाय होननानै बियो थगायबाय थायो ओमफ्राय जों दाख्लै आइसिनाव फैबाय आइसिआ बुंबाय लेंहरनानै सेबबाय जोंनो फैग्रोदों ओमफ्राय आइसिआ लेंहरनानै सेबबाय बियो मोनसेबो अरिजिनाल लेखा देखायनो हायाखै ओमफ्राय बिनि गासिबो जा दं नोंसोरो सिज खालायनो हागोन होननानै अर्डार होबाय ओमफ्राय जोङो दिनै 9टा टाइम औ आइसिआ अर्डार हरदों दाख्लैनो सुनिबाराव औ समबाराव हरदों जों सुनिबाराव सोंफैदों ओमफ्राय दहाय जोङो 9टा टाइमाव जोङो रायजो राजायै जोङो बिनि न'खौ सिज खालामबाय ओमफ्राय दा बुंबाय आंनो लादोंमोन साबिया ओमफ्राय आंखौनो खिथाफैबाय ओमफ्राय आंनि बोरायनाव आइसिआ मामा हरबाय फन हरबाय साबिया गोख्रै लाबो होननानै ओमफ्राय ओंखाम उखैबाय दै गांबाय आंनि बिसि फिसाया बिदि खालामहैदों होननानै बुंबाय आरो ओमफ्राय जोङो फन खालामलायनानै दा गुरलाब फैबाय जोंनो सरकार बन्द खालायदों ना मेनेजार एजेन्टफोर बन्द खालायदों जोङो मिथिया जोंनो थाखाखौ जोंनो नांगौ जे मानसिनि आखायाव होदों बे मानसिनि आखाइनिफ्राय जोंनो थाखाखौ नांगौ बेसेबां खरि होदों नामा नोंसोरो सोरबा 50 दोनदों सोरबा 100 सोरबा 1000 दोनदों दिनावनो गासै साबेसे दोनदों नामा
हाजार हाजार बे मानसिया जेबो नङा सराइबिल एरिया औ बेनावनो टटेल बेसेबां थाखासो जादों बायदि बेनाव खररसो थाखायानो एजेन्टनि नामा मा कन्डिसन नास्रायबिलनि औ बिनि न'आ सुरिबारियावबो दं नास्रायबिलावबो दं ओमफ्राय बेहा जेरावबो हा दङ आइसिया दा मा खोथा होदों आइसिनाव जोङो जबाब बिदों थाखाखौ माला होयो जोंनो थाखाखौ नांगौ दा दिनै थाना गेराव खालामनायनि मेन जाहोना मा जोंनो थाखा नांगौ औ जुदि थाखाखौ मोनाब्ला मा खालामगोन जोंनो जेरैबाबो नांगौ जों खस्थ' खालामनानै दोननाय सोरबा सि दानाय सोरबा दखान होनाय जोंनो हा हु फानजोबनानैब्लाबो बियो होनांगौ बेनाव खरर थाखा दङ जों उसुंसे जों मिथिजोबगौ थाखा खांनाया बन्द जाबाय होननानै माब्ला बुङामोन बिनि उनावबो आरो खांबावदों डिसेम्बर 30 थारिखआव ओमफ्राय बिनि उनावबो बियो खांदों सिल होनानैबाबो बियो थाखाखौ खांदों जोङो रायलायदों बे कन्डिसननि कालेक्सन खालायनायनि माबायै जेनेबा बियो दिने सानफ्रामबो सोरनावबा 100 सोरनावबा 50 थाखा सोरनावबा बेबायदिनो 300 थाखा सोरनावबा 500 बेबायदि खाङो नोंथाङा मा खालामनानै फैसाखौ बे दोनहरोमोन दखान जोङो सि दानानै आङो दोनहरो आं दिनै बुरै मानसि आंनि फिसाया गोबां बेमारि जाब्लाबो आङो दोनदों बे फैसाखौ मानो होनबा आंहा फिसौ मावरियाफोर दङ आरो आंनि फिसा हौवानिबो दङ बिदि आङो थांखि लानानै आं जुदि 38,000 थाखा मोनोबा बोसोराव आङो बे फैसाखौ फिसौफोरनो 10,000 दोननोसै बिसोर मेट्रिक पास जायोब्ला माबा मोनसे एडमिसनफोर खालामनानै लाथोंसै होननानैहाय दिनै कन्डिसना ओरैबायदि बुंबाय बाजै जोंनि बेंकआ गभर्नमेन्ट जाबाय दोन बाजै दोन जोङो गदसेबो थाखा थगाया बाजै थाइसे थाखाबो थगाया थाइसे थाखा थगायोब्ला आङो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा बाजै होननायखाय आङो दोननाय जादों बिनिफ्राय दिनै बियो कालेक्सन खालामै बियो बुंबाय जोंखौ नै सिल बुबाय बाजै सेप्तेम्बर मासावनो सिल बुदों होनब्लाबो बियो अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारिसिम खांबाय जानुवारियाव आङो अमा मासे फाननानै आङो बेनो 6,600 थाखा होफैबाय बिनिफ्राय दाना सिल बुनाय खोनाबाय आङो औ बन्द जाबाय गभर्नमेन्टआ बन्द खालामबाय होननानै हाब बोरै बिदि जाखो दे सानबाय आङो बिनिफ्राय दाना आंनि बिदाया बङाइगावनि दाना मैसो सुजानानै आमोखि मैसो सुजाबाय फैसा दंब्ला जाहैबाय जोङो बै कन्डिसन नार्जारि एजेन्ट सुरिपारा गामिया बिफानि नामा लेट जहन नार्जारि होनो बेनावहाय जोङो मोजां बुंनानै जोंखौ बुरखाय फैसा लांदोंमोन आरो कालेक्सन खालामनानै जों दोनहरदोंमोनबो मोजां बुंनायखाय दा दोनहरनानै बियो डिसेम्बरावनो सिल गभर्नमेन्टआ सिल खालामबाय होननानै बिसोरो अफिसखौ बन्द जाबाय बिटिसि गभर्नमेन्ट माबा प्रमद बर'नि सरकार जेनेबा बिटिआर गभर्नमेन्ट ओमफ्राय दा बिसिनि साइन नांगौ अफिस खुलिनांगौबा बिसिनि साइन नांगौ ओमफ्राय लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि सिगनेचार नांगौ होननानै बेखौहाय बुंबाय थादों आरो थगायबोबाय थादों थगायबोयै दिनै जों 6 मास जाबाय बिसोर दिनै होनो गाबोन होनो होननानै ओमफ्राय जोङो बेनिफ्राय जोङो माबा बिदोंमोन रिसिप्ट बिदोंमोन अरिजिनेल रिसिप्ट आरो ओमफ्राय बे एकाउन्टेन्ट अरिजिनेल नाथाय बियो जोंनो दिनैसिमबो होनो हायाखै ओमफ्राय बे अरिजिनेल एकाउन्टखौबो जोंनो होनो हायाखै ओमफ्राय बै आइसिआथ' दाख्लै बुंदोंमोन जों फैबा बे एजेन्टखौनो सेबबाय थादोंमोन जेरैखियाबाबो साननैनि गेजेरावनो बे रिसिप्टखौ नोङो दिरुननानै होनांगौ होन्दोंमोन एजेन्टखौ नाथाय दिरुननो हायाखै ओमफ्राय बे साननैनि गेजेरावनो आइसिआ बेनिफ्राय 1.5 लाख थाखा लानानै दा एजेन्टजों लोगो जाबाय लोगो जानानै गासिबो प्रमान दंजोबो बेवहाय गासिबो ओरैहाय नुनाय मेरला दं प्रमान एकदम स्वयंखा बियो हा प्रमाना आइसिनो फैनानै होफैनाय बे होफैनाय बेलायावबो जोंनिफ्राय मेरला मानसिफोर दंखायोमोन बाहाय औ गावनो निस्सय गावनि खुगाजोंनो बुंनानै लानाय बियो आरो नोंसोरलाय मा औ एजेन्टआनो बुंदों थानानि आइसिआ सराइबिल थानानि आइसिआ 1.5 लाख आंनिफ्राय लाखाबाय नोंसोर मा खालामनो हानो गोसो जायोब्ला आं थानाखौ बायनो हायो
आरो गोसो जायोब्ला इउनिट आनसलिकखौ आङो थांफुनो हानाय बायदि आंनि आखाइजों थांफुनो हानाय बायदिबो आं खालामनो हायो थाखाजों बेबायदि खोथा बुंदों बे खोथाखौ स्वयं गावनो बे कन्दिसन नार्जारि एजेन्टआ बे खोथाखौ बुंदों बयबो साखि दं बेवहाय मेला दं आइसिनि नामखौथ' जोङो दिनैसिम मोनथिनाय जायाखै गोदानसो दा बियो एक्सनखौनो लायाखै जोंनिखौ सिगां लादोंमोन ओमफ्राय फैसा मोनजानायनि 1.5 लाख जाखांनायनि उनाव जोंनिजों एसे उल्था जादों एजेन्टखौ मा बुंदों बे समाव आइसिआथ' बुंगासिनो दं एजेन्टजों लोगो जानानै दा जोंथ' एजेन्टनि आइसिआ बै समावहाय बुंदोंमोन जोंखौहाय जेसेबांखिनि बिनि हा दं सम्पति गारि मटर जेसेबांनाखि दं न' बां बेखौ सिज खालामनानै थानायाव दोनफै बे खोथाखौ बुंदोंमोन आइसिआ सराइबिल थानानि आइसिआ दा जोङो मानसियाथ' खारखोमानाय थायो गारियाबो दस्रायाव दोनखोमाहैजोब्बाय सानफा एफा बिदिनो लाङै लाङै दोनखोमाहैजोब्बाय साबेसेसो जागौमोन रेकर्डिं दोनग्राफ्राथ' मथा मथि 1500नि एबाब दं गासै सोरनाबा बिदिनो 100-150 सोरनाबा 50 सोरनाबा 20-30 सोरनाबा 1000 सोरनाबा 2000सिम दङ मा मा खामानि मावनानै बेबायदि फैसा दोनोमोन जोंथ' अनेक जों आंनि बेक्तिगतखौ आं बुंगोन जेनेबा आङो बास स्टेन्डआव दखान होयो सराइबिलाव बास स्टेन्डआव दखान होयोमोन आं बेखौनो आङो दुखु खस्थ'नि गेजेरजों सान्दुं अखा सोरनिबा रिक्सनि गेजेरजों आङो बे फैसाखौ दोनदोंमोन आङो बे थांखिया जाहैबाय आंना गथ' गथाय फरायनाय दङ बेखौनो आङो मोनोब्ला एडमिसनाव बाहायगोन लेखा फरायनायाव बाहायगोन बा गाननाय जोमनाय ड्रेस दिनैसिम आं मोजां होनो हायाखै दखान खालामाबाबो फिसा फिसौ जोङो दखान खालामनानै दोनदों सोरबाया बिदिनो ना गुरनानैबाबो दोनदों सोरबाया फाथो फाननानै दोनदों सोरबाया सि दानानैबाबो दोनदों जोंथ' जोबथारनायाव जोङो जेरैखियाबाबो बे एजेन्टनिफ्रायनो जोङो फैसाखौ मोनथारनांगौ जेरैखियाबाबो मोननांगौ एकदम अरिजिनेल पासबुकजों लोगोसे जों फैसा आरो बियो आइसिआ जे होनदों आइसिआ जे 1.5 लाख थाखा लादों बिनि सायाव नोंसोर मा एक्सन लानो लुबैयो बेनि सायावथ' बियो सासपेन्ड जानांगौ आइसिखौ सासपेन्ड खालामनांगौ संगे संगे सोरनाव खावलायनो हास्थायो नोंथांमोना बेखौ आङो बिटिआर सरकारावनो खावलायगोन मानो होनबा बिटिआर सरकारखौनो बिसोरो फानलायनानै बा माबा मोनसे खालामनानै बुंबाय थादों नालाय दा बिटिआर सरकारानो थाखा जानानै बे जिनिसखौ खामानिखौ दासिमबो मावनानै होआखै लेट खालामनानै दोनदों बे खोथाखौ बुंबाय थादों आरो दा थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन